फुख्रियाबो जि गोथौ बियो लोरसोरानो गैया दा हनै गिबि गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ बरायना थाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ लोगोफोर दिनैनि भिडिअ मा टपिक जागोन होनबा लोगोफोर दिनैनि टपिकआनो जाहैबाय लोगोफोर सासे माने मोननै टपिक जागोन ना लोगोफोर ना सासे माने दैखराव माने गबनानै सासे उन्दै गथ'नि जिउ खहा जानाय आरो लोगोसेयै बे माने बोराय बुरै बैसो समाव माने लिप किस खालामनाय नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलांग्रोना लादो 이거 막 숨어오면 하니. गैलालै 뭐 몰라, 몰라 별로네. 이 마바 사람 오늘 थुल थांनो 들어오면 내랑랑. हनै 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 बैसोर 역시. 아, 네가 내가 야, मारै गलांखो दे बेयाव 그래 당근 소시에. लोगोफोर नोंथांमोना निस्सय भिडिअखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ लोगोफोर बे टपिकफोरा बोरै बोरै जादों नङा होमबा लोगो बिनि फंनैसो बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर दै नैबे जोंहा फेसबुक पेजफोराव माने शेयार खालामनायनि थ्रुयै माने भिडिअखौ नुनाय जायो नङा होमबा लोगोफोर बिनि बिखौ माने फंनैसो बाथ्रा सावरायगोन आरोना लोगोफोर गिबियावनो जागोन जोंहा बेफोरबायदि बोराय बुरै बैसोआव माने बेफोरबायदि लिप किस खालामनानै माने सर्ट भिडिअ बानायबाय थायोब्ला जोंहा माने समाजनि थाखाय आनलेगेल एबा एसे लासिं सिं जायो दै आं बिराद बारे बारे बुंबाय थायो माने लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ माने जोबजासिम नाया आरो लोगोसे लाइकबो खालाया कमेन्टबो खालाया माने भिडिअ माने एकदम माने विदाउट माने गोसोखौ माने बिराद डिमटिभेट खालामनानै होयो आरो नोंथांमोना बेनिखायनो माने आं गुरै खावलायनाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ लास्ट जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर दिनै माने ओरैबायदि सावरायगोन फेसबुक पेजफोराव माने शेयार खालामनायनि थ्रुयै माने भिडिअफोरखौ नुयो लोगोसेयै बिराद भाइरेल जायो बिनि उनाव माने इउटुबाव माने इउटुबारफ्रा माने बुंनांगौ जायो आरो लोगोफोर आं बेखौनो बुंगोनखि बेफोरबायदि माने बोराय बुरै बैसोआव माने बेफोरबायदि माने लिप किस खालामलायनाय ओरैनो माने भिडिअ बानायबाय थायो समाजनि थाखाय माने आनलिगेल जायो जाथि बंस'नि थाखाय बिहाव बिखुनजोनि थाखाय बिमा फिसाफोरनि थाखाय गावनि इयुननि गथ'फोरनि थाखाय माने एसे लासिं सिं माने गामिफोराव ओंखारनो थाखाय एसे लासिं सिं जायो बेनिखायनो माने बेफोरबायदि माने आनलिगेल भिडिअफोरखौ बानायनांगौ गारनांगौ लोगोफोर बेलेगनिफ्राय माने कपि पेस्ट खालामनानै माने जेबो माने गाइडलाइन एबा स्ट्राइकथ' फैखाया नालाय बेलेगनि बाङालिफोर बा जेनेबा जिखुनु माने बेलेग जातिनि भिडिअफोरखौ कपि पेस्ट खालामनानै बेफोरबायदि खालामनाङा जोंनि बर' समाजाव माने समाया आरो दै लोगोफोर बेखौनो बुंनो सानो आरो लोगोसेयै नैबे मोनसे टपिकआनो जाहैबाय लोगोफोर उन्दै गथ' माने दैखराव गबनानै माने जिउ खहा जानो थांगासिनो दं आरो लोगोफोरना एसे आधा मरा जादों होननानै बुंदों लोगोसेयै बे भिडिअआ मा जायगानि आंबो हमना मोनाखै लोगोसे माने फेसबुकाव शेयार खालामनायनि थ्रुयै माने भिडिअखौ नुनाय जायोना लोगोफोर बिनि थाखाय माने फंनैसो बाथ्रा शेयार खालामनानै भिडिअखौ लाना फैदों आरो आं बेखौनो बुंगोनखि जोङो गासै संसार जाखानाय हिसाबै जेनेबा न'खराव माने न'खर खाथि खाथि एबा न'नि बिथा बा उसुंगुरा खाथियाव माने दैखर बा लामा खाथिफोराव दैखर जावनायफोरखौ बा एबा माने फिसार जावनायफोरखौ जोङो माने एसे खमायलांनांसिगौलै बर'फोरखौ बुंदो दे लोगोफोर सोरबाफोर माने बेफोर खालामना लायोब्ला माने गावबा गावनिनो माने मोसौ बोरमानिफ्राय लानानै गथ' गथायनिफ्राय लानानै बिराद खहा जानो थांबाय थायो लोगोसेनो दिनै गायनाय फुनाय दिन दिनै माइ हानाय मारा नानाय दिन नङा होमबा लोगोफोर बे समाव माने सासे उन्दै गथ'खौ माने दैयाव गबनानै माने थैनाय रखम जानाय दं आधा मर जादों बेखौ माने उदैखौ नारसिनबाय थानाय नोंथांमोना निस्सय नुनो मोनखादों लोगोसे आं बेखौनो बुंगोनखि हायोब्ला माने दैखरफोरखौ बा एसे माने फुख्रिफोरखौ माने न' खाथियाव जावनायखौ गारनांगौ मानो होननो थाङोब्ला दिनैसिम माने एसेबां गोबावनिफ्राय जोङो मानो होनोब्ला थाइसे थाइनै फैसा खामायनो थाखाय एबा माने गावनि न' खाथिफोरावनो माने एलएनटिजों जिसिबिजों माने बिराद गोथौ फुख्रि जावनानै लायो नङा होमबा लोगोफोर जों बिराद गिनो गोनां मानो होनोब्ला जोंनि बे फुख्रिखौ जों बेरा दुमनानै होआब्ला बा नों बे फुख्रियावनो दुगैहैबाय थायोब्ला सानसे समाव माने नुवा नुस्लाब माने बै गथ'फ्रा दुगैहैयोब्ला बेयाव जिउ खहा जायोब्लानो माने बिराद गिनो गोनां आरो बिनि थाखायनो आं बेखौनो बुङो माने बर' राजाफोरखौ माने आखाइ खबजोबना खुलुमनाय थायो लोगोसे माने न'नि हाखर हाला खाथिफोराव माने दैखर एबा माने फिसा जावनायफोरखौ गारनो होलां जोङो माब्लाबाबो जोङो मुस्लिमफोर बायदि बाङालिफोर बायदि माने बिराद गिदिर फुख्रि जावनानै जोङो फैसा थाखा खामायनानै जों जानो हाया दै बर'फोरा आं डाइरेक्ट बुंखायो नोंनि ना बायनायनि फैसानि मुलानो उथिबावनायसो नङा
मिथिबाय लोगोफोर नोंनि ना बायनायनि मुलनि ना फिसानि मुलनि फैसायानो ओंखारबावनायसो नङा ओरैबायदि माने जोंनि बर'फोरा फिसार जावनानै ना फानना जों जानो हाया जों गावबा गावनि न'खरनि गथ'फोरखौसो मोसौ बोरमाफोरखौसो जों माने बुथारनानै बा फोथैना लानायसो जायो आरो ना लोगोफोर बेनिखायनो आं बेखौ बुंनो सानोखि न' खाथि खालाफोराव दैखर आरो फुख्रि जावनायफोरखौ गारा आरो लोगोफोर दारि बुंखायो आं दा बेनिफ्राय माने खैफोदखौ माने जोङो बिराद नुनो मोनबाय आरो ना दैखरफोराव जिखुनु माने माबाफोराव फिसारिफोराव बिराद माने गथ'फोर जिखुनु माने बोराय बैसोनि जिखुनु माने जोंफोरबायदि बैसोनि बिराद माने गब'नानै थैनायखौ जों बिराद नुनो मोनगासिनो दं आरो जों माने निउस लाइभ थ्रुयै बा जेनेबा जों जिखुनु माने फेसबुक माने जों बर'फोरखौ बिराद थैनायखौ नुबाय थायो आरो ना लोगोफोर आं बेखौनो सेयार खालामोखि आंनि बुंनायफोरा सोरनिबा सायाव गोरोन्थि जायोब्ला आंखौ निसय बर' हारिनि फिसानानै गोरोन्थिनि थाखाय निमाहा होगोनखौ आं मिजिंथिना थाबाय लोगोफोर आं दिनैनि सुंद' बिबुंथिखौ एसेबां फोजोबनोसै लोगोफोर बर' हारि जिउल' जाथों